गिबियावनो आङो जोंनि बे बर' दालाइसा आफादनिसिम साबायखर जासिगोरो आरो बेनो जोंनि गिबिसिन नैबे बरायनाय हाबाफारिखौ लादों। सिगाङाव बेफोरबायदि बरायनाय हाबाफारिखौ लानाय जायाखैमोन। दा आं गोजोननाय मोन्दों एसे गाहाय आलासि हिसाबै आरो आं देग्लाय नुनो मोन्दों बिथांमोनाबो बांसिन गावसिनि फरायनायाव नाजादों आरो बिथांमोननि गारजेनाबो गोबां हेफाजाब होदों आरो जों नैबे दिनैनि हाबाफारियाव बेखौनो नुनो मोनबाय गोबां बेयाव गारजेनफ्रा गोसो गुदुं जानानै फैदों आरो बाहागो लादों जाहाथे इयुननि जाखांबोनाय जायफोर लाइमोन स्टुडेन्टफोर दङ बिथांमोनाबो जाहाथे बिथांमोनखौ नुनानै एसे एग्जाम्पोल हिसाबै लागोन आरो फरायनायाव जौगागोन आरो जौगानानै जाहाथे जोंनि समाजाव जा बिथांमोनाबो गेरेमसा समाज दानायाव हेफाजाब होगोन आरो मण्डलिनि आरो पारिसनि जौगानायावबो बिथांमोना हेफाजाब होगोन होननानै आसा आरो मिजिं थिदों आरो आंबो नैबे मिडियानि गेजेरजों आङो बेखौनो बुंनो लुबैदों जाहाथे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दानि बे जे बे ड्राग्सनि गोबां बिदिनो बिमा बिफानियाव रांखावरि दाबिनानै ओरैनो फैसा देख्ल'नाय बेफोरल' हाबाफारिखौ लायालासेनो जाहाथे गावनि थांखियाव जाहाथे सहैयो आरो इयुननि जे गावनि केरियार बानायनायाव बेखौ साक्सेस जानानै जाहाथे मोजां सुबुं जानो हायो आरो बिथांमोनाबो समाजाव फैफिननानै हेफाजाब होयो आं बेखौनो नैबे मिडियानि गेजेरजों हास्थायो। बिथांमोना इयुनाव जाहाथे दानि बे बिसोरनि जे देरहासारनाय जे मेट्रिक एग्जामाव एबा हायार सेकेन्डारि पास जानाय बिथांमोननि थाखाय आं बुंनो सानो बे मोनसे जागायजेननाय मोनसे स्टेपल' आरो इयुननि थाखाय दानि बे कम्पिटिटिभ जुगाव बयबो नाजानायखौ जोङो दोनथ'आलासेनो जिरायालासेनो जोङो दावबायलांबाय थानांगोन। जेरैबायदि बिथांमोना हार्ड लेबार खालामदोंमोन बिनिख्रुइ बांसिन बिथांमोना नाजानायाव थानांगोन आरो बेफोरबायदि नाजानायजों लोगोसे गोबां एकाडेमिक नलेजजों लोगोसे बिथांमोनाबो गुबुन गुबुन जेनेरेल नलेज एबा दानि जुगाव जोङो बबे साख्रियाव माबायदि सास्टेइन जानांगौ बिनि थाखायबो बिथांमोना साखाफारा जानानै थानांगोन आरो गुबुन गुबुन गावनि बे फरायनायनि गेजेरजों मा सुबिदा दं इयुनाव जे साख्रि मावनायनि गावनि प्रफेसन बानायनायनि बे सुबिदाखौ बिथांमोना दानिफ्राय नागिरना लानांगोन अब्लासो बिथांमोना गावनि इयुननि बे केरियार दानायाव बिथांमोना सहैनो हागोन। आङो नैबे फैबाय थानाय लाइमोनफोरखौ बेखौनो बुंनो लुबैयो जोङो जेब्लायबो जोंनि बे प्रिपेरेसनखौ जोङो एडभान्स खालामनांगोन। जोङो बेल' नङाखि गोबां जोंनि स्टुडेन्टफ्रा एग्जामनि मास मोननै सिगाङावनो फरायनायखौ जों नुनो मोन्दों। आं बेखौनो बिथांमोनखौ खावलायो बिथांमोना जाहाथे गावनि प्रिपेरेसनखौ सिगाङाव दोनो आरो मोजां समखौ नागिरनानै बिथांमोना बे समखौ मोजाङै बाहायो। गाव जुदि डिसिप्लिन जानो हायोब्ला गावनि खामानि मावनायाबो साक्सेस जायो आरो इयुननि गावनि खामानि मावनायनि फिथाइ जेखौ हास्थायदों बेबो मोजां मोनसे फिथाइ थायो। बे समावहाय नोंथांनाव जों मोनसे सोंथि सोंनो नागिरदों। नोंथाङा एसे PhD खालामदों। नोंथाङा बे समावहाय माबायदि खस्थ' बा स्ट्रागल खालामबोनांगौ? आंनि PhDनि खस्थ'आ गोबाङानो। आङो जेब्ला PhD खालामजेनदों बे समाव आंनि जुलिया जाजेनदोंमोन आरो आङो अलरेडि कलेजावबो सग्राम बरगयारि कलेजाव एसे प्रिन्सिपाल महरै मावगासिनो दंखायोमोन। बेनो मोनसे आंनि देरसिन मोनसे चेलेन्जमोन। आङो नैबे प्रिन्सिपाल मावनानै आंनि जुलि जानायनि उनाव न'खर खांनानै आङो बोरै बे समखौ होनो हागोन। आङो सानाव माब्लाबाबो आंनो सम होनो हाया। दिनै कलेजाव थांनांगौ, दिनै न'खराव सोरबा लोमजायोब्ला अपारेशनफोर जायोब्ला बुंनो थाङोब्ला साथामानो अपारेशन जादों जेब्ला आङो PhD बे कर्सखौ बानायदोंमोन। आंनि गाइडआ बुंदोंमोन नोङो बेबादि बेमाराव गोदोसोनानै नोङो माब्रै PhDखौ कमप्लिट खालामनो हानो। बिथाङा बुंदोंमोन नोङो जेरैखि जाया मानो थाबैनो फोजोबनांगोन। ओरैनोथ' PhD कर्सआ बोसोरबा, खिन्थु आङो बोसोरथामनि गेजेरावनो बे कर्सखौ कमप्लिट खालामदों। आंनि टारगेटआ बेल'मोन आं जेरैखि जाया आङो नैबे बोसोरथामनि टारगेटआवनो आङो कमप्लिट खालामगोन। आङो बेयाव थाथ'वाखै। आङो सानाव आङो सम मोनाब्लाबो आङो फुं एबा मोनानि जाखांनायनि उनाव हरनि 2टा 3टा एखमबा 4टासिमबाबो लेपटपावनो आङो बुबाय थादों आरो जिखुनु टाइमाव हस्पिटालाव जेब्ला आङो बेफोरबायदि अपारेशन जानाय सुबुंजों थाहैदोंमोन अब्लाबो बिसोरनि केबिनाव आङो 10 मिनिट 20 मिनिट सम मोनब्लाबो आङो बे लेपटपावनो आङो टाइप खालामबाय थादों, डेटाखौ नागिरबाय थादों आरो जेब्लानो आं कलेजाव सम मोनदों अब्लानो आङो लेपटपाव लाफाबाय थानानै आंनि खामानिखौ मावदों आरो आङो डेटाखौ बुथुमबाय थादों आरो बेजोंसो आङो बे आंनि गावनि गासैबो जेंनाफोरखौ आङो दावगायबोनो हादों आरो आङो नैबे बोसोरथामनि गेजेरावनो आङो बे आंनि PhDखौ कमप्लिट खालामनो हादों। बेनि गेजेराव नोंथाङा
माबा मोनसे गेदेर जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों? PhD मावनायाव गोबां जेंनाफोर जायो। बुंनो थाङोब्ला बेयाव थाखा फैसानिबो जेंना जायो, एखमबा फेमिलि प्रेसारनिबो जेंना जायो। दा बेफोर जेंनाफोरखौ गासैबो मोगा मोगि खालामनांगौ जायो। दा बेफोरबायदि जेंना समाव जों जेब्लायबो माने गावनि मेन्टालिटिखौ मोनसे गोख्रों स्ट्रं जानांगोन, अब्लासो बेफोर जेंनाफोरखौ जोङो सौसिलांनो हागोन। गोबां आं बे जेंनाफोरखौ बारग'नो थाखाय सौसिलांनो थाखाय आङो गोबां लेखा फरायनानै बे जेंनानि मा राहा लामा दङ बेखौ नागिरनानै आङो बेखौ प्रेक्टिकेलाव बाहायदों। आरो बे जेंनाफोरखौ आंनि जेंना होननानै आङो बेयाव थाद'आखै। आङो जेब्लायबो जेंनाया आंनि जास्ट पार्ट अफ लाइफ होननानै साननानै आं दावबायबाय थादों आरो आं गावनि खामानिखौ मावबाय थादों। माने खस्थ' खालामबा नाजायोबा जाफुंसारो होननानै नोंथाङा सानो? औ, आङो बेखौनो सानो जे नाजानाया थाथारनांगोन आरो मावनायाबो थानांगोन। जोङो गावनि मावनाया जोंनि जेरै दैया मोननै टाइपनि जायो, मोनसेया जों साहायाव बोहैनायखौ नुयो, नाथाय गावनि नाजानायजों लोगोसे मावनायाबो जेरै दैया हा सिंजोंबो बोहैयो, जोंनि नाजानाय मावनायाबो जोंनि हा सिंनि बोहैनाय बायदि दैफोर बायदि जानांगोन। अब्लासो जोंनि जिउआव जों साक्सेस जानांगोन। जोंनि खुगायावल' बुंनानै जोङो आं नाजादों होननानै बुंब्ला जानाय नङा, खिन्थु जोंनि सिङाव जोङो बेखौ नाजानानै जोङो बेखौ मोगथां महराव होनांगोन।